हाय फ्रेंड्स एलके प्रोडक्शन यूट्यूब चैनल सिम नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय। दिनै नोंथांमोननि सेराव आं खोब दुखुनि बाथ्रा मोनसे शेयार खालामनो नागिरदों आरो खोब सिरियास बाथ्रा मोनसे शेयार खालामनो नागिरदों। जाय सिरियास बाथ्राया जोंनि गासै दुलाराय बर' हारिनि थाखायनो सिरियास जानानै फैदों आरो जाय बाथ्राखौ माने जों गासैबो दा जाखांफुनाय जोंनि सोलोंथाइ गोरों बा जायखिजाया खामानि गोरों साननो गोरों इन्टेलेक्चुएल बुद्धिजीबी मानसिफ्रा बे खामानिफोरखौ बा बे बाथ्राफोरखौ साननो गोनां सम जानानै फैबाय। दिनै इउटिउब दं, नाथाय इउटिउबाव दिनै माने बर'नि बायदिसिना बाथ्राफोरखौ सार्च खालामनानै मोना। दिनै इउटिउब बेलेग भाषानि बाथ्रा बेलेग रावनि बाथ्राखौ जों रायज्लायोब्ला बेलेग रावाव जायखिजाया बाथ्राखौ जोङो जुदि जों इउटिउबाव सार्च खालामना नायोब्ला जोङो मोननो हायो। जायखिजाया बाथ्रा एनिथिं वाट एभार इउ वान्ट टु नो, जायखिजाया बाथ्राखौ जुदि जोङो मिथिनो लुगैब्ला जों इउटिउबनि गेजेरजों मिथिनो हायो। गुबुन रावाव बर' रावनि बादै बेलेग रावाव मोनगोन, जोङो हिन्दीआव मोनगोन, इंलिसाव मोनगोन, एसामिसाव मोनगोन आरो गुबुन गोबां रावफोराव जों मोननो हायो। नाथाय खोब दुखु गोनां बाथ्राया जाहैबाय जोंनि बर' रावजों जोङो इउटिउबाव जायखिजाया बाथ्राखौ जों सार्च खालामनानै मोननो हाया। नाथाय इउटिउबा ओरैबायदि नङा जे बर' रावखौ सोनो हाया, बर' रावजों बेयाव माबा भिडिअ बानायनो हाया, ओरै नङा। इउटिउबा ओरैबायदि मोनसे अपेन बुस्थु, ओरैबायदि मोनसे बयनिबो थाखाय उदां भिडिअ शेयार खालामनायनि आरो नलेज शेयार खालामनायनि। नाथाय जों दिनै बै सुबिदाखौ बर' हारिनि मानसिफोरा गोरों मानसिफोरा लानो हायाखै। दिनै इडुकेसनेल भिडिअ बानायग्रा मानसिफोर गैया जोंनि गेजेराव। नाथाय ओरैबायदि नङा जे जोंनि हारिनि गेजेराव सोलोंथाइ गोरों मानसि गैया, जोंनि हारिनि गेजेराव फोरोंनो गोरों मानसि गैया, जोंनि हारिनि गेजेराव माने बेबायदि खामानिखौ मावनो हायै मानसि गैया, बिदि नङा। नाथाय जोंनि मानसिफ्रा मावनो नागिरा। नाथाय इडुकेसनेल भिडिअ जोंनि गेजेराव मोनसेबो गैया। मोननैसो दङमोन, नाथाय जेबो कन्टेन्ट होआ, बिदिनो थैलांबाय बिसोरो। मोनसेल' कन्टेन्ट दङ होनना बुंबा आं दिनै नारा नाथा नाजागासिनो दं। आं दिनै इउटिउबाव माखासे नलेज शेयार खालामनो थाखाय आं बे इउटिउबनि सुबिदाखौ लादों। आं दिनै आरो हाजासे भिडिअ बानायो, आं स्पकेन इंलिशनि भिडिअ बानायो, आं दा टेट एग्जामनि थाखाय पेडाग'जि साबजेक्टनि थाखाय आङो भिडिअ बानायो, आं इंलिश ग्रामारनि थाखाय आं भिडिअ बानायो, आं आरो जायखिजाया आं जि रोंगौ बेफोर इस्युफोरनि बेफोर साबजेक्टफोरनि सायाव आं भिडिअ बानायो। नाथाय जोङो बे बाथ्राखौ सिरियास लानांगौ। दिनै बेलेग रावाव जों जायखिजाया बाथ्राखौ हमनानै ला मिथिनो लुगैबा जों बेलेग रावावसो सार्च खालामनो गोनां जायो आरो बेलेग रावावसो जोङो सार्च खालामनानै जोङो बुजिलानो गोनां जायो। नाथाय जोंनि रावाव जों मोननो हाया। बेनि कारना मा? बे कन्टेन्टफोरखौ जोंनि बर'नि इनफरमेसनफोरखौ इउटिउबाव सोर सोगोन? बे कन्टेन्टफोरखौ गुगोलाव सोर सोगोन? दिनै नोङो जायखिजाया बाथ्राखौ जों जुदि मिथिनो लुगैबा गुगोलाव सार्च खालामनानै जों नायनो हायो। इंराजियाव नायनांगोन जोङो, बेलेगाव नायनांगोन, हिन्दीआव नायनांगोन जों, खिन्थु जोंनि राव नायनो हाया। नाथाय गुगोलाथ' बयनिबो थाखाय बियो अपेनसो। उमुक रावखौ सोनो हाया, उमुक रावखौ सोनो हानाय हायैनि खुनु बेयाव माने बेरा गैया। जों गासैबो रावखौनो बेयाव माने इनफरमेसनखौ सोनानै दोननो हायो। नाथाय जों हमना ला जों दिनै धोरोमनि बिखय नायनो लुगैयोबा जोङो इउटिउबाव नायनांगोन, नङाबा जोङो गुगोलाव नायनांगोन। नाथाय जोङो धोरोमनि बाथ्राखौ जों गुगोलावबो नायगिरना मोना, दिनै बर'नि धोरोमनि बाथ्राखौ ना जों इउटिउबावबो नायगिरना मोना। नाथाय नोंथाङा बा जायखिजाया धोरोमनि सोमोन्दै नोङो इउटिउबाव नायगिरनो हागोन, नोङो गुगोलाव नायगिरनो हागोन, मेरला इनफरमेसन मोनगोन। नाथाय जोंनि बर' हारिनि कन्टेन्ट, जोंनि बर' हारिनि इनफरमेसन, थुनलाइ, हारिमु, आसार खान्थि बायदिसिना नेम खान्थिफोरखौ जोङो गुगोलाव नायगिरनानै मोना, इउटिउबाव नायगिरनानै मोना। दिनै जोङो आं दा मोनसे इन्टारेस्टिं बाथ्रा शेयार खालामनो नागिरदों। बे समावनो नोंथांमोना हयथ' बेखौ मिथिनानै इन्टारेस्ट नांगोन बा नोंथांमोना बे बाथ्राखौ नायबिजिरनांगोन। आं बे प्रब्लेमखौ शेयार खालामनो नागिरदों गासैबो बर' हारिनि गोरों गोरा बुद्धिजीबि मेलेमजिबि सार, आंनि स्टुडेन्ट बा फरायफुबाय थानाय माने गिदिर माने गोजौ सोलोंथाइ लानो थाखाय फरायबाय थानाय फरायसुला फरायसुलि लोगो नोंथांमोन। मोनसे बाथ्राखौ आं नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामनो नागिरदों। आं बेबायदि इउटिउब चेनेलाव आं मोजां इडुकेसनेल टिउटरियेल आं भिडिअ बानायो। दा आं सानखान्थि फोरोङो, फिसा सानखान्थि कनसेप्ट होयो आङो, इंलिश ग्रामार फोरोङो आङो, इंलिश स्पकेन फोरोङो आङो, पेडाग'जि साबजेक्ट फोरोङो आङो। आं मोनसे लेसन फोरोंबाय थादों दा इउटिउबाव। बे लेसना जाहैबाय आङो दुसासा आरो देसासा बेखौ माबायदि दिहुनो आरो बेनि आसल ओंथिया मा, बेनि कनसेप्टआ मा, देसासा माने मा एक्सुवेलि आरो दुसासा माने मा, बेनि आसल ओंथिया मा, बेनि थाखोमानाय आसल ओंथिया मा, बेखौ मानो नांगौ, बे बुस्थुखौ आङो मोनसे भिडिअ बानायबाय थादों। आं दा सोलिबाय थादों, भिडिअआ जोबाखै, आं भिडिअ बानायगासिनो दं आरो बियो दा स्टार्टिंल' जादों। आं गिबियाव जास्ट कनसेप्टखौल' होग्रोदों, आं बेनि माखासे एग्जाम्पलखौ आं लाथ'वाखै। एग्जाम्पल लादों आं, फिसा एग्जाम्पलनि गेजेरजों आङो बेनि कनसेप्टखौ आं होनो नाजादों। नाथाय गोबां मानसिफ्रा बेयाव आंखौ साबायखर हरदों, आंखौ मोजां मोननाय फोरमायहरदों, आंखौ थेंक इउ हरदों, आंखौ माने बाख्नाय हरदों, आंखौ थुलुंगा हरदों।
नाथाय बेनि गेजेराव सासे सानै मानसि थायो जाय मानसिफ्रा माने मानसिखौ डिमोरेलाइज खालामनो नाजाबाय थायो गावथ' जेबो खामानि मावा जेनेबा गावा समाजनि जेबो खामानि मावा गावा माबा मोनसे रोंगौ बेखौ गावनि जुनियरनो फोरोंनांगौ गाव माबा मोनसे रोंगौ बेखौ समाजनो होनांगौ सोरबा मिथिनो लुगैनाय मानसिनो बेखौ फोरोंनांगौ बिदि जेबो साननाय गैया बिदि मानसिफोरा खिन्थु बिदि मानसिफ्रा मोनसेल' खामानिखौ रोंगौ बियो सोरनिबा खामानि मावनायखौ क्रिटिसाइज खालामनोल' रोंगौ आं दिनै भिडिअ बानायो आंनि भिडिअ खासे खानै मानसिफ्रा नेगेटिभ आरो आंखौ सोंख्रिनानै भिडिअ हरो आं दिनै दुसासा आरो देसासा एलसिएम आरो ओइचएफखौ फोरोंबाय थादों बिथाङा आंखौ बिराद गाज्रि सोदोब बाहायनानै आंखौ रायहरदों बिलाय मा फोरोंनाय जाखो एसेबां गोरलै सानखान्थिखौनो फोरोङो नामा ओरैबायदि बुंहरदों आंखौ गोरलै माने आं बुजि मोनखाबाय बेयो जाम्बा आरो जाम्बाजों आं डिबेट खालामाखै आं आंनि कमेन्टआवबो डिबेट खालामाखै मानोना आं फंसे बाथ्रायावनो बुजिबाय बिखौ एसेबां गोरलैखौनो फोरोङो नामा जाम्बा मास्टर आंखौ आरो गाज्रि सोदोब बाहायनानै बुंहरदो बियो उमुक मास्टर माबा माबि होननानै आं मिनिनो ओंखारदों मानोना आं बेखौ बुजिदों बियो सासे जाम्बा गथ' बा गिदिर मानसिबो जानो हानाय बियो जेखिजाया बियो सासे जाम्बा मानसि मानोना आंनि लेसना दासो स्टार्ट जादों लेसना स्टार्ट जानाय लोगो लोगो आं गोरा बाथ्राखौ फोरोङोब्ला बे लेसननि कनसेप्टखौ होआब्ला बे जाय मानसिया आंनि भिडिअखौ नायदों बा जाय मानसिफ्रा आंजों फोरोंजागासिनो दं बे मानसिफ्रा दुसासा देसासाखौ बोरै खालामनो हानो बियो गिबियावथ' आं गोरलैनिफ्रायनो फोरोंनांगोन ना बेखौ आं बेनो गिबियावथ' कनसेप्ट होग्रोनांगोन ना बेनो दुसासा माने मा देसासा माने मा जुदि बिथांनि बायदिब्ला आं जेब्ला देसासा आरो दुसासानि कनसेप्टखौ होबाय थागोन अब्ला बिथाङाबो बेखौनो सानगोन जे बिनि कनसेप्टखौनो होयो नामा एसेबां गोरलै बुस्थुखौनो फोरोङो नामा ओरैबायदि सानगोन आरो नों जागायजेननायाव माखौ फोरोंदों होनबा बे मानसिखौनो सोंबाय आं जेनेबा जाय मानसिया आंखौ गाज्रि कमेन्ट हरदों देसासा आरो दुसासा फोरोंबाय थानाय समाव कनसेप्ट होजेननाय समाव जागायजेननाय क्लासाव जे आंखौ बुंदों गोरलैखौनो फोरोङो नामा बेखौथ' से थाखोनि गथ'आव बाहायो खिन्थु जेखिजाया लेसननि जागायजेननायाव देसासायानो जाथों ट्रिगोनोमेट्रियानो जाथों बुमसुआनो जाथों बियो ट्रिगोनोमेट्रि बा एलजेब्रायानो जाथों बायदि सानखान्थियानो जाथों बियो जागायजेननायावथ' नों गोरलैखौनो खोन्थिग्रोनांगोन ना जागायजेननायावथ' नोङो माने बिनि एबिसिखौनो फोरोंग्रोनांगोन ना नोङो जागायजेननायाव नों माखौ फोरोंनो जागायजेननायाव नों गिदिर जेंनाखौ प्रब्लेमखौ लाना फैना सलुसन खालामोबाथ' जानाय नङा बेनिखायनो बुजिबाय बे सासे जाम्बा गथ' बेबायदिया बुंखागोन बेबायदि गथ'फ्रा माने बे माने माहाजोननि गथ' बिराद देरनाय थाखा फैसानि कुनु प्रब्लेम गैया माने बिमा बिफाया थाखा फैसा दं नालाय गिदिर सोलोंथायारि फसंथानफोराव फरायनो मोन्दों कचिं गिदिर रिपुटेड माने कचिं सेन्टारफ्राव कचिं लादों जास्ट देरदों रोंलांदों आरोखि जेबो टेका मोनलाङाखै बियो रोङि गथ'फ्रा माबायदि सोलोङो जानो गैयि न'खरनि गथ'फ्रा माबायदि सोलोङो बे बुस्थुफोरखौ बिसोरो सोलों मोना आरो बे मानसिया जाय मानसिया आंनि फोरोंबाय थानायाव नेगेटिभ कमेन्ट जादों बे मानसिया मिथिया जोंनि जि ब्रेननि सोलोंनायनि मेकानिजमखौ मिथिया बियो जोंनि ब्रेना मा रखम सोरबा सासे फोरोंनायखौ माबायदि केपचार खालामो बियो कुनु मिथिया बियो इडुकेसन सिस्टेमखौ बियो मिथिया टिचिं लार्निं प्रसेसखौ बियो मिथिया मानोना टिचिं लार्निं प्रसेसा अलवेज सिम्पलार टु टाफ जानांगौ अरायबो सिम्पलनिफ्राय टाफ जानांगौ नननिफ्राय आननन जानांगौ एनालाइसिसनिफ्राय सेन्टेसिस जानांगौ फार्स्टआव एनालाइसिस खालामग्रोनांगोन बिनि उनावसो दानांगोन फार्स्टआव मिथिनाय बुस्थुखौ फोरोंग्रोनांगोन बिनि उनावसो मिथियै बुस्थुखौ फोरोंनांगोन बे जाबाय टिचिं लार्निं प्रसेसनि स्टेप्स दा बे बाथ्राफोरखौ बियो मिथिया दा बेनिखायनो आं खावलायनो नागिरनाया नैबेसो आंखौथ' रावबो डिमटिभेट खालामनो हाया मानोना आं गावनो मटिभेटेडखा आम सेल्फ मटिभेटेड आइ डोन्ट नो मटिभेशन फ्रम आदार्स आंखौथ' गोबाङानो थुलुंगा होयो नाथाय बे थुलुंगाफोराबो आंनि थाखाय प्रयजन गैया बिकज आम सेल्फ मटिभेटेड आइ डोन्ट वान्ट मटिभेशन फ्रम आदार पिपल आरो बेबायदि जाम्बा मानसिफोरखौथ' आं जेबो केयार खालामा दा बेनिखायनो आं बुंनो नागिरनाया आं खावलायनो नागिरनाय बाथ्राया नैबेसो जों एसेबां गोरों मानसिफोर दङ सानखान्थि गोरों मानसि दं इंराजि रायज्लायनो गोरों मानसि दं बेफोरखौ फोरोंनो हानाय माने बिराद टेकनिक गोरों मानसि दं जोंनियाव बे गोरों मानसिफ्रा मा खालामनानै दं जोंनि बेलेग रावाव जोङो जायखिजाया बाथ्राखौ जों इउटिउबाव सोलोंनो हायो जोङो गुगोलाव सोलोंनो हायो जोंनि बर'आव दिनैसिम गुगोलाव सोलोंनो हाया गुगोलाव मानसिफ्रा फोरोंनो हाया मानो हाया दिनै गुगोलाव माने जायखिजाया बाथ्राखौ सोलोंनो हायो खिन्थु जोंनि रावजों हाया बेलेग रावजोंसो हायो मानो हाया गुगोलावथ' जेबो रेस्ट्रिक्सन होआखै नोंसोरनि भाषाखौ सोनो हाया गुगोलाव इउटिउबाथ' जेबो रेस्ट्रिक्सन होआखै नोंसोरनि भाषाजों इउटिउबाव सोलोंनो हाया खिन्थु जोंनि मानसिफ्रा मानो दिनैसिमबो इउटिउबाव सोलोंनायनि जिथु टिउटरियेल बुस्थुफोरखौ बा इउटिउबनि गेजेरजों नलेज शेयारिंखौ जों मानो स्कपखौ दाबो लानो रोङाखै बे मोनसे टेक्न'लजिनि जुग बे टेक्न'लजिनि जुगाव इउटिउब बायदि इमान मोनसे मोजां माने सुबिदा बे सुबिदाखौ जों मानो दाबो लानो रोङाखै जायनि गेजेरजों जों माने फोरोंनो हायो प्लास सोलोंनो हायो ओरैबायदि किसुमान मानसिफोर दं गोरिब न'खरनि मानसिफोर कचिं सेन्टाराव थांनो हाया खिन्थु इउटिउबनि गेजेरजों ओरैबायदि मोजां सोलोंहोनो हायो फोरोंहोनो हायो
कुनु कचिं सेन्टाराव थांनो गोनां प्रयोजन गैया गोरों मानसिफोर दं बै जोंनि गोरों मानसिफ्रा मा खालामनानै दं बिसोर मानसिफ्रा आवगायाबुआ बै मानसिफ्रा क्रिटिसाइज बा गासिबो नङा बै मानसिफोरनि गेजेराव सासे सानैफ्रा जास्ट क्रिटिसाइज खालामनो रोंगौ जायफ्रा दा आंनि भिडिअफ्रा क्रिटिसाइज खालामो बै मानसिफ्रा ओरैनो जेबो रोङा बेफोर मानसिफ्रा जास्ट ओरैनो माने थिपुदला किसुमान सट्रा मानसि थाखायो देरला मानसि थाखायो बाहाय रोंगौ थारमाने ए लिटल लार्निं इज डेन्जारास थिं जों बुङो जायखौ गासिबो मिथिगौ बे बाथ्राखौ जाय मानसिया एसे रोंगौ बे मानसिफ्रा खोब देरला सट्रा पाइट्रा अभार स्मार्ट देखायो खिन्थु इनफेक्ट बिसोरो जेबो गैया देर नाथिं बिसोर जेबो गैया दा आंनि कमेन्ट हरनाय मानसिफ्रा बे मानसिफ्रा नेगेटिभ कमेन्ट हरनाय मानसिफ्रा जेबो मिथिया सोलोंथाइया मा बुस्थु सोलोंथाइखौ बोरै होयो बेनि सिस्टेमफोरखौ बिसोरो जेबो मिथिया आरो बे मानसिफ्रा गोरोंफ्रा आवगायबोनांगौ जोंनि गेजेराव दा बायदिसिना बुस्थुफोरखौ जों इउटिउबाव आपल'ड खालामनांगौ अनलाइन मोननाय खालामनांगौ इजि न'आवनो मोना माखौबा जों मिथिनो लुगैयोबा जोंल' नङा गुबुन हारिनि मानसिफ्रा बेलेग जातिनि मानसिया बेलेग हारिनि बेलेग स्टेटनि बेलेग रायजोनि मानसिया जोंनि बिखय मिथिनो लुगैयोबा जोंनि हारिनि सोमोन्दै मिथिनो लुगैयोबा बियो इउटिउबाव सार्च खालामबानो मोननाय जानांगोन नाथाय दिनै मोननाय गैया मोना बैफोर बुस्थुखौ सोर सोगोन इउटिउबाव बे जोंनि थुनलाइ जोंनि हारिमु जोंनि धोरोम जोंनि आसार खान्थि नेमखान्थि बै बुस्थुफोरखौ नेटआव थुबानो मोननाय माला जागोन आरो सोर खालामगोन सोर खालामनानै होगोन जोंनोथ' खालामनांगोन ना जोंथ' दिनै एसे गोरों जाबायना आरो जों बायदि आंथ' बारा गोरों नङा आं जास्ट सिम्पोल गोरोंसो आंनिख्रुइ गोबां गोरों मानसिफोर दं आंथ' नेहात सासे सुबुंसो फिसा बुस्थुफोरखौ रोंगौ आङो आरो फिसा बुस्थुफोरखौनो आङो बै फिसा बुस्थुफोरखौ जाय सोलोंनो लुगैयो बै फिसा बुस्थुफोरखौनो आं फोरोङो आंथ' टिउसनल' नङा अनलाइनल' नङा आङो सोरबाया आंनि न'आव फैयो सोलोंफायनो सार नैबेखौ बुजि मोनाखै नैखौ फोरोंना हर आं फोरोंनानै हरो न'आवल' फैनाय नङा सोरबाया कल खालामना सोंहरो आंनियाव सार नैखौ बुजि मोनाखै एप्लिकेसनखौ बोरै लिरो मेम'रेन्डामखौ बोरै लिरो स्ट'रि राइटिंखौ बोरै लिरो एसे राइटिंखौ बोरै लिरो आंनियाव अभार फनजों सोंहरो आङो अभार फनजों बुजायनानै हरो अभार फनल' नङा माखासे मानसिफ्रा मेसेज लिरहरनानै हरो आंनो मेसेन्जाराव मेसेज हरो वाट्सएपआव मेसेज हरो अफलाइन मेसेज हरो सार नैखौ बुजि मोनाखै नैखौ सलुसन खालामना हर आं वाट्सएपआव सहाय खालामो आंथ' आंनि साइडनिफ्राय आं फारफ्रोमबो बिथिङाव आं सहाय खालामनो जि हायो आं बेखौ सहाय खालामगासिनो दं नाथाय बै आंखौ क्रिटिसाइज खालामग्रा आंखौ माने बायदि गाज्रि रावजों सोंखारिनानै माने उमुक मास्टार तुमुक मास्टार जाम्बा मास्टार होननानै बै बुंहरग्रा मानसिफ्रा समाजनि थाखाय मा मावदों नाथाय आं खावलायदों येस नों गोरोंबो जानो हानाय खिन्थु नोङो समाजनि थाखाय नों मा मावदों नों जे रोंगौ बे नोंनि गोरोंखौ नों समाजनो थाखाय होनो थाखाय नोंहा साननाय दंना गैया आं खावलायदों बै गोरों मानसिफ्रा जायफ्रा क्रिटिसाइजल' खालामनो रोंगौ बे मानसिफ्रा क्रिटिसाइज खालामनो गारनांगौ आरो समाजनि खामानि होनना बुंनाया बे नङा जे नोङो जायखिजाया राहाजों नों गाव मावनो हायै खामानिखौ सोरबाया मावदों बे मावनायखौ नों मालाबाबो क्रिटिसाइज बा सोंखारिनो नाङा नोङो बेखौ थुलुंगा होनो हायाबा नोङो सिरि था थुलुंगानिबो प्रयोजन गैया जाय मानसिया खामानिखौ मावगोन बेनो कुनु बाहेरानिफ्राय थुलुंगानिबो प्रयोजन गैया आंनो दा कुनु थुलुंगानि प्रयोजन गैया मानोना आं गावनो मटिभेटेडखा आं गावनो थुलुंगा गोनां सासे सुबुंखा आं खामानिखौ मावखागोन आं हेफाजाब खालामना मोजां मोनो मानसिखौ आं हेफाजाब खालामगोन दा बेनिखायनो बुंदों आङो बै मानसिफ्रा इउटिउबाव गुगोलाव जोंनि बर'फोरनि कन्टेन्टखौ सोनांगौ बर'फोरनि इनफरमेसनखौ गुगोलाव सोनांगौ राइटिं फर्माव भिडिअ फर्माव टेक्स्ट फर्माव सोनांगौ जों होमबासो जोङो मोनसे जोंनि हारिखौ बुहुमाव सिनायथि होनो हागोन आरो जोंनि हारिया डेभेलप जागोन खायसे मानसिफ्रा कचिं खालामनो हायोब्ला न'आवनो जिरायनानै बै इनफरमेसनफोरखौ कालेक्सन खालामनो हागोन बेनि थाखायसो खिन्थु सोंखारनायनि थाखाय नङा बेनिखायनो दा आंनि कन्टेन्टफोरखौ नाय आंनि मोनसेल' भिडिअखौ नायनानै आंखौ जाज खालामनाङा आंनिया खोब कारेक्ट बे नङा मोनफ्रोमबो बाथ्राफ्रानो आंनिया थार जागोन बे नङा आंनिया गोरोन्थिबो जागोन मानोना आं सुपार टेलेन्टेड मानसि नङा आं अभार टेलेन्टेड मानसि नङा आं जास्ट सरासनस्रा सासे मानसि नेहात मानसि आं जा रोंगौ बेखौनो फोरोंनो आं नाजायो अनलाइनल' फोरोङा आङो अफलाइनबो फोरोङा आं माखासे आंनि जायगायाव अफलाइनावबो आं टिउसन खालामो आङो माखासे स्टुडेन्टफ्रा आंखौ टिउसन सोङो आं फोरोङो अनलाइनावबो आं फोरोङो दा बे बाथ्राफोरखौ मिथियालासिनो ओरैनो माने सा साज्रां बाथ्राफोरखौ बुङोबा जाया दिनै आंनि कन्टेन्टफोरखौ नाय आंनि बे मोनसेयानोल' भिडिअ नङा आंनि गासै 200तानि खाथियाव भिडिअ दं आंनि चेनेलाव इउटिउब चेनेलाव आंनि बै 200तानि खाथियाव आंनि चेनेलनि कन्टेन्टफोरखौ नाय आंनि भिडिअफोरखौ नाय बिनि उनाव आंखौ जाज खालाम आं बेसेबां रोंगौ आं बेसेबां रोङा बिनि उनाव आं माखो रोङा आंखौ थुलुंगा हर बा आंखौ थुलुंगा हराबा आंनि गोरोन्थिफोरखौ आसि दिन्थिनानै हर आं सुद्रायनानै लागोन ना आंथ' सुद्रायगोन ना आं अभार स्मार्ट नङा आं टेलेन्टेडबो नङा आं देरलाबो नङा थिफुदलाबो नङा आं खालि सोलोंनो लुगैयो आरो फोरोंनो लुगैयो आंनि रोङैखौ आंनि गोरोंनिफ्राय आं सोलोंनो लुगैयो आरो आंनि रोंनायखौ आंनिख्रुइ सोरबा रोङै मानसि दोङोबा आं बेनो सोलोंनो लुगैयो आंना बेल'सो उद्देश्यआ खिन्थु आंनि उद्देश्यआ थिफुदला देखायनाय नङा देरला देखायनाय नङा अभार स्मार्ट देखायनाय नङा आंनि उद्देश्यआ जाबाय आंनि रोंनायखौ
सोरबा रोङैफोरनो आंनि जुनियरफोरनो आंनि बैसोआव जुनियर आंनि क्लासाव जुनियर आंनि जेखिजाया टेलेन्टआव जुनियर बै मानसिफोरनो आंनिया फोरोंनाय आरो आंनि उद्देश्यआ बै गोरों आंनिख्रुइ गोरों मानसिफोरनिफ्राय जेखिजाया मिथिनो लुगैनाय बाथ्राफोरखौ आं सोलोंनानै लानाय आंनि उद्देश्यआ बास बेनोल' खिन्थु बेनि गेजेराव माबा मोनसे गोरोन्थि जानोबोथ' हागौना गोरोन्थि जानोबो हागौ आंखौ फोरमायबानोथ' जाबायना आंनि उद्देश्यआथ' माने गाज्रि इनफरमेसन स्प्रेड खालामनाय नङा आंनि उद्देश्यआ मोजांसो ओंखायनो आंनि माबा मोनसे गोरोन्थि जालांनो हागौ बियो सियर आं बे गोरोन्थिखौ आसि दिन्थिना हरोब्ला डेफिनेटलि आं बे गोरोन्थिखौ आं गावनो सुद्रायनो नाजागोन बेयो आंखौ गाज्रि राव बुंनायनि खोथा गैया आं जास्ट गावनो गोरोन्थिखौ मिथियोब्ला आं गोरोन्थिखौ हमनानै मोनोब्ला आङो गोरोन्थिखौ सुद्रायनो लागोन मानोना आंनि टारगेटआनो मोजां मावनायसोखा बे मोजां मावनायावनो गोरोन्थि जायोब्लाथ' आं बेखौ सुद्रायखागोन डेफिनेटलि दा बेनिखायनो बुंदों आं लास्टआव आं गासैखौबो खावलायदों बर' हारि रायजो राजा नोंथांमोन जोंनि हारिनि हारिमु थुनलाइ आसार खान्थि जायखिजाया इनफरमेसनखौ जोङो इउटिउबाव सोनांगौ गुगोलाव सोनांगौ नागिरबानो मोननाय जानांगौ जोंनि गोरों मानसिफोरा बे खामानिखौ मावनांगौ दिनै सिफुं दामनाय खाम दामनाय बेलेग रावथ' नों मा किसु दामनाय सिफुं दामनाय हारम'नियाम दामनाय जायखिजाया बुस्थु थुनलाइ लिटारेचारनि हिस्ट्रिनि बाथ्रा गासै बाथ्राखौ नोङो इउटिउब आरो गुगोलाव मोनजोबखायो जोंनिखौ दिनै बाथौ धोरोमनि सोमोन्दै मिथिनो लुगैबा मोना बाथौ धोरोमनि फिरफिलानि सोमोन्दै मिथिनो लुगैबा मोना बै फिरफिलाखौ बोरै बानायो बिनि सोमोन्दै मिथिनो लुगैबा गुगोलाव थुबा मोना मालाबा माबा मोनसे बाथ्रा लिरनो गोनां जायोबा जोङो मोना बै जोंनि धोरोमनि जोंनि बाथौ धोरोमनि गोरों मानसिफोरा भिडिअ बानायनांगोन कन्टेन्ट बानायनांगोन टेक्स्ट कन्टेन्ट बानायना गुगोलाव सोनांगोन जाहाथे जों मालाबा नागिरबा मोनो दा गावबा गाव खामानिखौ मावनांगोन आं जा खामानिखौ रोंगौ आं बेखौ मावदों आरो सोरबाया माबा मोनसे खामानिखौ रोंगौ बे सोरबाया बे गावनि रोंनायखौ इउटिउबाव सोनांगोन आरो गुगोलाव सोनांगोन टेक्स्ट महराव लिरनाय महराव दा बै बुस्थुफोरखौ जोङो साफ्रोमबो दायित्व लालायबासो जागोन खिन्थु माबा मोनसे सोरबा जोंनि मानसिफ्रा सोलोंथाइनि भिडिअखौ नाया सोलोंथाइनि भिडिअ नाया दानो माबा मोनसे गाज्रि भिडिअ ओइ सोरबा मोजां मोनलायनाय माबा माबि भिडिअ माबा माबि रायलायनाय कल रेकर्डिं बेबायदि भिडिअखौ नोङो इउटिउबाव आपल'ड हो लोगो 2000 3000 5000 भिउज जायो आरो बै चेनेलफोरनि बै गाज्रि भिडिअ आपल'ड खालामग्रा चेनेलफोरनि साबस्क्राइबारा हाजार 40,000 50,000 खिन्थु आं दिनै इडुकेसनेल भिडिअ आपल'ड खालामो आंनि साबस्क्राइबारा बारा गैया आंनि भिडिअखौ आपल'ड होनाय लोगो खैजना नायो 100 जना नायो 200 जना नायो 300 जन 500 जना नायो हाइस्ट 1000 जन मानसिफोरा आंनि भिडिअखौ नायो मानोना आंनिया सोलोंथाइनि भिडिअखौ जोंनि बर' मानसिफ्रा नाया मानोना जोंनि मानसिफ्रा खोब सोलोंथाइयाव जौगाजोबनाय सोलोंथाइया बिराद उन्नत जाजोबनाय जोंनि मानसिफ्रा बेनिखायनो सोलोंथाइनि भिडिअफोरखौ नाया आरो सोलोंथाइनि भिडिअबो बानाया रावबो इडुकेसनेल टिउटरियेल भिडिअबो बानाया मानोना जोंनि बर' हारियाव इडुकेसनेल टिउटरियेलनि भिडिअनि प्रयोजन गैया गासैबो गोरोंजोब जोंनि मानसिफ्रा टिउटरियेलनिबो माने प्रयोजन गैया सोलोंनायनिबो प्रयोजन गैया बेनिखायनो जि साफा सानै इडुकेसनेल भिडिअ बानायो बिसोरनि भिडिअखौबो नाया खायसे खानैसो बानायो आरो गोबां मानसिफ्राथ' बानाया सानखान्थि गोरों माखासे दं सानखान्थि बानायनानै नायो अनलाइनाव सोरबा खायसे खानै फैसा गैयै मानसिफ्रा टिउसन लानो थाङालासिनो न'आवनो जिरायनानै रोंगोन नाथाय बे बुस्थुफोरखौ जोंनिफ्रा गैया गाज्रि भिडिअ आपल'ड खालामगोन दानो माने हाजार भिउवार जायो दा बेबायदि दा आंनि भिडिअखौ सोरबा नाय दालागै दा नाय आं रावखौ फर्स खालामाखै आंनि भिडिअखौ नायनांगौ होननानै आंनि भिडिअखौ नायनानै सोरबा लाब जागोन बायदि मोनदोंब्ला बे मानसिफ्रासो नाय आं दिनै स्पकेन इंलिस फोरोङो खिन्थु आंनिख्रुइ खोब मोजां स्पकेन इंलिस बुंनो हाग्रा बा इंराजि रायज्लायनो हाग्रा मानसिफोर दङ खिन्थु इंराजि स्पकेना बिराद इम्पर्टेन्ट मोनसे आयदा बेखौ मानो फोरोङा मानसिफ्रा आं दिनै जि बाहाय रोंगौ आं दिनै इंराजि रायज्लायनो फोरोङो बेबो माखासेफ्रा माबा माबि कमेन्ट हरलाबायो बे कमेन्ट हरग्रा मानसिफ्रा एसेबां गोरों मानसिफोर फोरोंनानैथ' जोंनि मानसिफोरखौ गोरों खालामनांगौ ना बर' मानसिफोरखौ नङाबा जोंनि बर' मानसिफ्रा बोरै रोंगोन माबायदि रोंगोन कचिं सेन्टार मुवा दोङो फैसा नोङोथ' माखासे फैसा गैया जोंनि मानसिफ्रा गोरिब गोजा गुवाहाटियाव थांनानै नोगोराव थांनानै इंराजि स्पकेन लानायनि जोंनिया स्कप गैया सुबिदा गैया बेयावनोथ' सोलोंनांगोन ना जोङो बै आं सोलोंबाय थानायफोरखौ नेगेटिभ कमेन्ट हरग्रा क्रिटिसाइज खालामग्रा बै मानसिफ्रा मानो इउटिउबाव टिउटरियेल इडुकेसनेल भिडिअ बानायनानै हगारा जाहाथे बै मानसिफ्रा बेलेग जोंनि समाजनि मानसिफ्रा माने राहा गैयै मानसिफ्रा फैसा थाखानि राहा गैयै मानसिफ्रा इउटिउबाव नायनानै जाहाथे सोलोंनो हाथों बे सेन्टिमेन्टआ मानो गैया दा बै सेन्टिमेन्टखौ लाबोनांगोन आं खावलायदों आं खावलायनाया बेसों जोंनि मानसिफ्रा बे मोनसे बिथिंखौबो गोसो होनांगोन जोङो जेब्ला टेक्न'लजियाव डेभेलप जागोन जेब्ला जोङो ससियेल मिडियायाव जोंनि कन्टेन्ट जोंनि इनफरमेसनफोरखौ होनो हागोन अब्लासो जोंनि हारिनि इनफरमेसनफोरा कन्टेन्टफ्रा अब्लासो बुहुमाव गोसारगोन अब्लासो जोङो टिचिं लार्निं प्रसेसखौ जोङो इजि खालामनो हागोन थ' बेखिनिखौनो आं खावलायनानै आङो गासैबो रायजो राजा आंनि साबस्क्राइबार आंनि भिउस आंनि आदा बाजै फंबाय बिनानाव आं गासैखौबो आंना माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला आं निमाहा बिबाय आरो बेखिनियावनो निमाहा बिनानै आंनि दिनैनि भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों।